गोथार साननि हाबाफारियाव जोंजों हांख्रायजानाय बादियै बाहागो लाफैनो हानाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनाय मान बावनायखौ जासिबाय। आरोबाव जोंजोंनो दिनैनि गाहाय आलासि हिसाबै हांख्रायनानै लाबोजानाय आब' मानबीदेब प्रमिला रानी ब्रह्म आब'खौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। गोजोननाय जासिबाय आब'निसिम। आरोबाव जोंजोंनो एबसुनिफ्राय बाहागो लाफैनाय मानिजाथाव सोमदोन ब्रह्म पाब्लिक रिलेसन सेक्रेटारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं खावलायबाय। जोंजों बाहागो लाफैनाय जोंनिनो आबुनि बारग' आफादगिरि आरो दासिमबो जोंनि बोसोनगिरि आब' मानिजाथाव मिथिंगा बसुमतारी आब'खौबो जोंनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। गेजेरा औ गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि सन्त नार्जारी बिथांखौबो जोंनि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। बिथांनिसिमबो गोजोननायखौ जासिबाय। जोंखौ बहाय नुजाफैनाय छात्र-छात्रानि बिथां उन्दैफोरखौबो जोंनि बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय गोसो सिंनिफ्राय मोजां मोननाय अननायखौ हरबाय जाहाथे बिसोरबो इयुनाव जों नैबे जोंनि थुलुंगाखांनाय हाबाफारिखौ मावनो हायो जातिनि थाखाय हारिनि थाखाय एबा जोंनि बर' बिमानि थाखाय। दुलाराय बर' हारिया दिनैनि सानखौ बर' बिमा सान महरै फालियो। सानै गोहोगोरा साहसी मुंख्लं आइजो गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीनि मुङै 1988 मायथाइनि 12 मे थामहिनबा दिनैनि सानावनो बे सानै साहसी आइजोआ मुंख्लं जानांदोंमोन। बिथांमोननि मुङै दिनैनि सानखौ बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोर गाहायै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि आइजो मुंख्लं गायदे आरो हेलेना बसुमतारीनि मुंख्लं सान एबा बिमा सान महरै फालियो। गायदे आरो हेलेना बसुमतारीया सोरमोन, माबोरै मुंख्लं जाखो, बेनि बिखा गावथाव दुखु गोनां जाथायनि सोमोन्दै नोंथाङा मिन्थियाब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारी सानैबो क'क्राझार जिल्लानि सराइबिल ओनसोलनिमोन। गायदेया 32 बोसोर बैसोनि सासे आइजो आरो हेलेनाया 15 बोसोर बैसोनि सासे हिन्जावसामोन। बिथांमोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जानाय बड'लेण्ड सोमावसारनायनि सानै साहसी आइजोमोन। 1988 मायथाइनि बाथ्रा। बै समाव बर'नि आलादा रायजोनि सोमावसारनाया गोख्रों सोलिगासिनो दंमोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बड'लेण्ड आन्दलना थाद'नाय गैयै सोलिदोंमोन। 1988 मायथाइनि 4 जानुवारियाव मास रेली, 10-11 फेब्रुवारियाव हांगार स्ट्राइक, 1 मार्चनिफ्राय 5 मार्चसिम हाइवे ब्लकेड, 29 एप्रिलाव पिस रेली, 27 एप्रिलनिफ्राय 30 एप्रिलसिम आसाम बन्द। बर'फोरनि बेबायदि थाद'नाय गैयै सोमावसारनायखौ होबथानो थाखाय सरकारा बर' सुबुंफोरखौ सिगि सग' खालामदोंमोन, दाय गैयै सुबुंफोरखौ बुख्रे बुसि खालामदोंमोन, गावथारदोंमोन, हमनानै थानायाव लांदोंमोन, बुग्लिहैदोंमोन, आइजोफोरखौ जिनाहारि खालामदोंमोन। भुमकानि जिनाहारि जाथाय आरो गहपुरनि जाथायखौ दिनैसिम सोर बावनो हादों? न'खराव हौवा मानसि थानो हायि, आन्दलनाव बाहागो लाग्रा होननानै नुब्लानो हमनाय, दाय गैयै सुबुंफोरखौ जेलाव लांनानै बुख्रे बुसि खालामनाय, जानो लोंनो सुख गैयै बेबायदि थासारिमोन। बै समाव आसामाव एजिपिनि सरकार दंमोन आरो आसामनि गिबि मन्थ्रिया प्रफुल्ल कुमार महन्तमोन। भारतनि मिरु सरकाराव राजीव गान्धीया प्राइम मिनिस्टारमोन आरो बै समाव कंग्रेसनि सरकार दंमोन। बर'फोरनि सोमावसारनायखौ दबथायनो थाखायनो बैफोर हाबाखौ आसाम सरकारा पुलिसफोरखौ मावहोदोंमोन। 1988 मायथाइनि 12 मे खालारखालिनि बाथ्रा। आसाम पुलिसआ क'क्राझार जिल्लानि सराइबिल ओनसोलनि बाजाराव थांनाय माखासे हौवा सुबुंफोरखौ जेबो दाय गैयालासे हमना लांनो नाजादोंमोन। बे समाव ओनसोलनि आइजोफोरा हमना लांजानो नागिरनाय सुबुंफोरखौ पुलिसनि आखाइनिफ्राय सेख'ना लाखिनो नारा-नाथा नाजादोंमोन, पुलिसफोरजों फेर फाथिदोंमोन। आइजोफोरनि बे साहसी खामानियाव गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीयाबो दंमोन।
नारानाथा नाजानायाव पुलिसफोरा गायदे आरो हेलेनाखौ गुलि गावो। बे जाथायाव गायदे बसुमतारिया जायगायावनो जिउ गोमायो आरो हेलेना बसुमतारिया गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय थासारियाव हस्पिटालाव लांदोंमोनब्लाबो हेलेनाया लामायावनो जिउ गोमादों होननानै गोबाङानो बुङो। माखासे सर्सनिफ्राय मिथिनाय बादिब्ला गायदे बसुमतारिया रुम्बा मुंनि सासे 3 दाननि खुदियाबो दंमोन। गायदे बसुमतारि थामहिनबा बिमाया मुंख्लं जानायनि उनाव बिमानि जोथोन मोनैयाव बे गथ'आबो जिउ गोमानांदोंमोन। गायदे बसुमतारिजों लोगोसे मुंख्लं जाफानाय हेलेना बसुमतारिया थाखो 9आव फरायफुबाय थानाय 15 बोसोर बैसोनि सासे फरायसामोन। बै समनि बर'नि बड'लेण्ड सोमावसारनायनि बिथांमोना साफा साहसी आइजोमोन। बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङाव पुलिसनि आखायाव गिबियै आइजोफोरनिफ्राय गायदे आरो हेलेना बसुमतारियानो मुंख्लं जाजेनदोंमोन। बेनिखायनो बर'नि माहारियारि आफादफ्रा बे 12 मे खालारखौ बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि आइजो मुंख्लं गायदे आरो हेलेना बसुमतारिनि मुंख्लं सान एबा बिमा सान महरै फालियो। आरो बे जाथायखौ नायनो फैनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौबो अखानायै हमनानै लकापाव दोनदोंमोन। बेफोर जाथायफ्रा फारियै जालांगासिनो थादों। थानायाव लांनानै जोंना स्लगाना डिभाइड आसाम 50-50मोन। थानायाव लांब्लाथाय फारसेखौ एखेबारे